बाक्सानि मेदागादाव बड' रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशना 32थि गायसनथि सान फालिनाय मेहेरगोनाङैनो जोबलांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेदागादाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों थांनाय सानखालि बड' रेडिअ आरो टेलिभिजन एस'सिएशननि 32थि गायसनथि सान फालियो। बेबादिनो हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो आरो बेनि उनाव बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो बानजायनाय जायो। लोगोसेनो सानजौफुनि समाव मेहेरगोनाङै सावरायमेल हाबाफारिबो लानाय जायो। बे सावरायमेलाव गोबां गागि आरो जाखांफुनाय रेडिअ टेलिभिजनाव मेथाइ रोजाबनाय, मोसाग्रा महरगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो बरायनाय थाबाय। जों दिनै बार्ता बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि जा जोनोम सान, बे जोनोम सानखौ बाक्सा जिल्लानि दैदेननायाव मेदाघाट नैबे बाजारसालियाव जोङो खुंफुंनो आखायाव लादों। बेवहाय हाबाफारि लेखा जोङो दिनै समाव थिखानाय बादियै मावफुंनो हादों। जों दिनै दुग्गानाय मोनदों जे बाक्सा जिल्ला बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशना जोङो गोबाव सम बे थांखिजों मिजिं थिनानै दङमोन। जों माला जोंखौनो सिनायथि होनायनि बेलायाव बेफोरबायदि हाबाफारिखौ जों लानो हागोन, बेखौ जोङो मिजिंथिना दङमोन। दिनै जों गमायैनो बार्तानि दैदेनगिरिफोरनि जा बिथोन लेखायै जों दिनैहाय बेवहाय बे जोनोम सानखौ फालिनानै जों गोजोननाय मोनदों। जोंनि माखासे महरगिरि, बिबानगिरि लोगो बिथांमोना बे हाबाफारिखौ जाफुंनायाव जथेस्थ' धरननि बिहोमा होबोदों। बिथांमोननि सिमांनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय थायो। लोगोसेनो इयुन जोलैफोरा महरगिरि महरै गावबा गावखौनो सिनायथि होनो थाखाय सासे रेडिअ आर्टिस्ट हिसाबै सिगांबोगोन आरो माखासे जोंनि हारिनि महरगिरि हिसाबै जा मावनांगौ दङ बेफोरखौ बिबान लालांनायाव मुखुब जागोन होननानै जोङो मिजिंथियो। जोंनि इयुन जोलैफ्रा जाहाथे जोंनि हारिमुनि बिजोंजों दावगालांनायाव थुलुंगा मोनो, बेखौनो जों दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि जोहै मिजिंथियो। रेडिअ आरो टेलिभिसना मोनसे आजिखालि स्ट्रं मिडिया, बे मोनसे बिराद शार्प मिडिया। बेनि गेजेरजों मेलेमजिबि क्वालिटि गोनां आर्टिस्टफोरखौ मेथाइ लिरग्रा, खनग्रा, दामग्रा आरो फावथिना खालामग्रा, बिसोरनि गेजेरजों जोङो बर'नि जिथु गुबुन बर'नि जिखिनि खननाय, दामनाय, मोसानाय मोसानाय आयदाखौ जोङो गोसार होनो नाजादों आरो बिसोरखौ रेडिअ टिभियाव जाय मेथाइ खनो, मेथाइ ड्रामा फावथाइ लिरो, फावथाइ खालामो आरो बिनिफ्राय दामो, फावथिना खालामो, बिसोरखौ लानानै जोङो मोनसे खौसेथिनि बान्दोआव लाबोनानै जों एसे फोसाबनो नाजादों आरोखि। दा सोदांनांगोन। आगोलाव जोङो एसे जानला मानला खनलाबायदोंमोन, जानला मानला दामलाबायदोंमोन, जानला मानला माबादों। दा बिदि दानि जुगावथ' जानला मानलानि खोथा गैला, जानला मानलानि दिन गैला। दा जाबाय सब खामानियानो जाबाय साइन्टिफिक। मेथाइ खननायाबो साइन्टिफिक जानांगोन, फावथिना खालामनायाबो साइन्टिफिक जानांगोन, आरो ओमफ्राय लिरनायाबो साइन्टिफिक जानांगोन। दा बेनिखायनो जोङो बे एस'सियेसननि गेजेरजों मोनसे गोहोम खोलैनो नागिरदों जे जोंनि जिथु सृष्टि क्रिएसन बे साइन्टिफिक जानांगोन आरो दुलाराय बुहुमनि मेलेमजिबि मानसिफोरजों, नट अनलि बर', दुलाराय सुबुं माहारिजों गनायजानाय जानांगोन। मेथाइ खनोबाबो दुलाराय बुहुमनि मानसिजों गनायजानाय जानांगोन। फावथिना खालामोबो, रेडिअ टिभियाव फावथिना खालामोबाबो, रेडिअ टेलिभिसनाव मेथाइ लिरोबाबो बिथांमोननि लिरनाया, दामनाया गोनोखोआरि जानांगोन। दा बे गोहोम खोलैगोन, बे गोहोम खोलैदों। बे एस'सियेसननि गेजेरजों जोङो बयबो, नङाबा बे आफादा गैयाब्ला आलाय सिलाय जागौमोन। सोर मेथाइ खनो, सोर माबायदि मेथाइ खनो, सोर दामो, जेबो जों मिथियामोन, आलाय सिलाय जाना दंमोन। दा बेनिखायनो जों खौसेयै लाबोनानै बिथांमोननि सृष्टिजों जोङो बर' हारिखौ सोदांनो
सुबुं फोलेरनि संगितखौ सोदांनो जों नाजादों। दा बेनिखायनो दासिम जों बर'नि रेडिअ' अल इन्डिया रेडिअ' आरो दुरदर्शन बर' सेक्सनाव हाजारसेनि बांबाय। बे हाजारसेनि बांनायनि माबायाव गोहोम खोलैदों बे एस'सियेसना। थुलुंगा मोननानै बिथांमोनाबो मेथाइ खननो गोसो जाबाय, दामनो फावथिना खालामनो। दा बेनिखायनो जोंनि बे थांखिखौ रायजोफोरा मोजां मोनदों। दा जोङो साननाय मानिखौ मावफुंजोबनो हायाखै, अब्लाबो नाजादों। आसाम सरकारनि बेन्दोङाव, भारत सरकारनि बेन्दोङाव जोङो मा हायो बर'नि कालसारखौ रिप्रेजेन्ट खालामनो नाजादों। दा बेनिखायनो रायजोफोरा बरायदों जोंखौ। जोंनि बे दिनै बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बियारदानिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय। आरो जा दिनै जोङो 32 बोसोर जोंनि बे बियारदानि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो थाङो। जों थांनाय 1991 मायथाइयाव दिनैनि सानाव फेब्रुवारि 10 अक्ट'आव जों गायसनजेनदोंमोन गुवाहाटीयावहाय। दा बिब्दिनो फैयै फैयै जोंनि बे 32 बोसोराव जोङो जिखिनि हाबाफारिफोर जोंनि आखायाव दंमोन, जोङो थांखि लादोंमोन, बिब्दि जोङो मावबोगासिनो दङ। रेडिअ'आवहा जोङो जेरै टाइमफोरनि सेडुलफोरनि थाखाय मेम'रेन्डाम होनांगौ बेफोरखौ जों होयोमोन, होबोगासिनो दङ। आरो टिभिआव जिफोर जोंनि बर' माहारिनि थाखाय जिफोर जों मावनांगौ खामानि, बेफोरबायदि जोङो मावबोगासिनो दङ। आरो जोङो जिखिनि जोंनि बे बर' रेडिअ' एन्ड टेलिभिसन जोंनि बे एस'सियेसननि गेजेरजों जोङो जिखिनि मावनांगौ खामानिफोर दङ, बेखौ मावनो जों नाजागासिनो दङ। आरो जोङो दासिमहालागै बे बर' सेक्सनाव जोंनि अनेक जातिनिफ्राय जोङो मोननो हादों बे बड' सेक्सनाव। बिब्दिनो जोङो खौसेथियैनो जोङो खामानि मावबोगासिनो दङ। आरो जों बे बर' हारिनि हारिमु, जा हारिनि सिनस्रि आरो जाय जिउ मोदोम मैखौ जों फोजाखांनाय महरगिरिफोर दङ, जों बिब्दिनो जोङो हारिनि थाखाय अरायबो सम जों मावनो थाखाय जोङो साखाफारा। आरो बिब्दिनो जोङो दाब दाब बिब्दिनो जायगायाव जोङो बेबायदि एनुवेल कनफारेन्सफोर बा बिब्दिनो जों बोसोरसालिया 10 फेब्रुवारिखौ जों खुंबोगासिनो दङ। बिब्दिनो जोंबो दिनै आरो बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि मसलपुर ओनसोलाव दिनै जों मेदाघाट बे ओनसोलाव जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जों जागायजेनदों। दिनै जोङो फिरफिला दिखांनायनि गेजेरजों जोंनि दा मेलखौ जोङो खुंबाय थादों। आरो जोङो बे ओनसोलनि जाफोर मावफुं आफादनि सोद्रोमा, बिथांमोनखौ जों हामबाय होनदों। बिथांमोना जोंनि बे 32 बोसोर सालिया जा जोंहा खुंफुंनाय एनिभार्सारि, बेयावहा बिथांमोना जोंखौ बानजायनायनि थाखाय जों बहुद बहुद हामबाय होनदों। आरो जों हास्थायो जोंनि बे आफादखौ, जेरै गुबुन गुबुन आफादफोरा बर' बे बिटिआरनि गेजेराव मिडियाफोरनि गेजेरजों अनेक जोङो बिब्दिनो फोरमायथिनाय नुयो। आरो बिब्दिनो दिनै बड'लेण्ड बुब्लिया जोंनि बे हाबाफारियाव फैनानै जोंखौ बिब्दि मदद होफैनायखाय साबायखर बावदों। धन्यबाद।